Hi guys, welcome to Mr. Monisha YouTube channel. दायो जोङो तेजपुर मिशन सारियालियाव दं ओमफ्राय बेनिफ्राय जों थांफिनगासिनो न'आव फैगोन ओमफ्राय दा बेनि गारियाल' बासाव गाखोनो थाखाय एसे खारनो थाखाय बासाव ओमफ्राय दा सिलायाव सहैनोसै नोंथांमोनहा बिदिनो नायबाय थादो आं खोरखिजों गाखोनोसै फंबाय बिदिनो देखायलांखादों जों जायगाखौ naman. दायो जोङो जख्लाबानासिम मोनफैबाय ओमफ्राय थांगासिनो बिदिनो फंबाय नांदों एन्ट्रेस्ट नांदोंना बेरायनानै हिट नांदों बरिया इन्जय लादों जों एसे थारमाने नोंथांमोना बिदिनो इन्जय लाबाय था नै दा देखायनोसै जख्लाबान्दा दायो जोङो काजिरङा हाग्रायाव दं नोंथांमोनथ' मिथिखायो खोमा काजिरङायाव हाग्रायाव लामायावसो काजिरङानि लामायाव आरो हाग्राथ' नङा लामायाव थारमाने लामा ओरै खाथियाव थारमाने मैसोथ' नङा गान्दा ओमफ्राय माबाया खाथियाव फैयो माने मैफ्रा ओरैनो दा बेनि नुगोन खोमा हाय लोगोफोर आङो दायो न'आव मोनफैबाय ओमफ्राय दा फ्रेस जाखांनानै रेडि जाबाय ओमफ्राय दानि बिराद मेंबाय नालाय उन्दुसै आरो ओंखाम जाखांनानै ओमफ्राय स' दिनै भिडिअ'आ बेसेबांनो अके बाय बाय